जोंहा दिनै अल आसाम जोंनि मोनफ्रोमबो भिसिडिसिआव जिहेतु नैबे खेल महरन बेखौ बे हाबाफारिखौ 1 नभेम्बरनिफ्राय 15 नभेम्बरसिम लादों। बेनि थाखायनो दिनै जोंहा गिबि सान बेहाय जोङो दिनैहाय गिबि सान हिसाबै जोंनि जि गेलेनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै जागायजेनबाय आरो। बेवहाय मा गेलेनाय दं? बेहायहाय जोंहा गेलेनाया जागोन गिबियाव जोंहा एथलेटिक थागोन। बेनिफ्राय एथलेटिकआव जोंहा 100 मिटार 200 मिटार 400 मिटार आरो 800 मिटार खारनाय थागोन। बेनि उनावहाय जोंहा भलिबल थाबाय, भलिबल, बेनि उनावहाय काबादिनि उनाव फुटबल, बेनिफ्राय खख' दङ। बेखिनि गेलेनाया जोंनि भिसिडिसि लेभेलाव जागोन आरो। बे गेलेनाया इयुन समाव माबायदि जालांगोन? बे गेलेनाया जोंखौ निर्देश हिसाबै दा बे गेलेनाया जोंनि भिसिडिसि लेभेलाव जिबिलागा सायख'जागोन। बे सायख'जानाय गेलेगिरिफ्रा बिसोरो LIC एरियायाव गेलेनो मोनगोन आरो बे LIC एरियायाव गेलेनानै सायख'जायोब्ला बिथांमोनहा आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनो मोनगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलाव सायख'जायोब्ला बिथांमोनहा नेसनेल लेभेलाव स्टेट लेभेलाव गेलेनो मोनगोन आरो बिनिफ्राय स्टेट लेभेलावबो बिथांमोनहा सायख'जायोब्ला बियो नेसनेल लेभेलाव थांगोन आरो। बेहाय जोंनि दा आंनि खामारदैसा भिसिडिसिआव मथा मथि 51 गामिया दिनै बिनि गेलेगिरिफोरा बाहागो लागोन।